बिथांमोना हा गैयै मानसिनो हा होनायनि बाथ्रा दंमोन गिबि गेरेन्टि दिनैसिम रावनोबो हा बिगासेबो होनो हायाखै नैथियाव बोसोरसेयावनो 100 कौटि लाइमोन जौगानायनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन होनना बुंदोंमोन 100 कौटि रां बोसोरसेयावनो होगोन होनना बुंदोंमोन दा गिबि बाजेटआ थांबाय जों थाइसेबो बाजेट जों नुवाखै दा सोरनोबा 2 लाख होनानै आरो बे 2 लाखखौ लानानै थांफिनदों होननानै जों मिडियायाव नोंथांमोननि मिडियायावसो जों नुनो मोनदों थामथियाव बिथांमोना बुंदोंमोन आइजो जौगानायनि थाखाय आइजो गोहो बांहोनायनि थाखाय 40 कौटि होगोन होनना बुंदों जों नुबाय बिटिसिनि बाजेटआव 40 फैसाबो गैया गतिके बेबो फ्लप जाबाय आरो ब्रैथियाव जाहैबाय इक'नमिकेलि उइकार सेक्सन EWS नो 50 कौटि होगोन होनदोंमोन जों नुबाय बाजेटआव 50 फैसाबो गैया गतिके बे गेरेन्टिखौबो बिथांमोना सिफायबाय बेंगुराफोरनो आरो सिनियर सिटिजेनफोरनो बिथांमोना 10 कौटि होगोन होनदोंमोन दा जों बाजेटआव नुबाय 10 फैसाबो गैया गतिके मोनबाबो गेरेन्टिखौ जे बिथांमोना थगायबाय सिफायबाय बिनि थाखायनो दिनै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गाज्रि मोनजोब्बाय